बाक्सानि गहधुलि गामि गेलेग्रा फोथाराव साफागुरि कख्लाबारि दखरा एबसुनि 29थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो साखाफाराजों साइनासालि लुफुंनाया सोलिगासिनो दं। फैगौ 6 आरो 7 जानुवारियाव साननैनि हाबाफारिजों खुंफुंजागोन साफागुरि कख्लाबारि दखरा एबसुनि 29थि बोसोरसालिया जथुमाया। बाक्सानि गहधुलि गामि गेलेग्रा फोथाराव साफागुरि कख्लाबारि दखरा एबसुनि 29थि बोसोरसालिया जथुमाखौ खुंफुंनो थाखाय गोख्रोङै खामानि मावनाया सोलिगासिनो दं। फैगौ 2024 मायथाइनि 6 आरो 7 जानुवारियाव साननैनि हाबाफारिजों खुंफुंजागोन साफागुरि कख्लाबारि दखरा एबसुनि 29थि बोसोरसालिया जथुमाया। बोसोरसालिया जथुमायाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन मिरु एबसुनि लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारिया, मेल बेखेवगिरि महरै बाहागो लागोन रायजो सरकारनि मन्थ्रि उरखाव ब्रह्मआ। जोबथा हाबाफारि बादियै हारिमु मोनाबिलियाव मेथाइ रोजाबगिरि महरै बाहागो लागोन 2016 मायथाइनि देंखो मुं 1-2-3 बादायलायनायाव नैथि बान्था मोनगिरि उषारानी ब्रह्मआ। बेजों लोगोसे बायदि गौथुमारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लागोनखौ फोरमायथिदों साफागुरि कख्लाबारि दखरा एबसुनि 29थि बोसोरसालिया जथुमा खुंफुं आफादनि चेयारमेन कल्याण ब्रह्मआ। गिबियावनो खौरांगिरि फंबायनिसिम आं साबायखर बा हामलायनाय बावहरनाय जाबाय। नैबे गेलेग्रा फोथाराव खुंगा 29थि बोसोरसालिया जथुमा सिके दखरा एबसुनि जथुमाखौ खुंनो होननानै जोङो लाहार फाहार खालामगासिनो दङ आरो बे स्टेज आरो पेन्डेलखौ जोङो मावनायाव दावगागासिनो दङ। जोङो नैबे खुंगा 29थि बोसोरसालिया जथुमाखौ फैगौ 6/7/2024 खालाराव खुंफुंनो थाखाय आखायाव लानाय जादों आरो बे हिसाबैनो जोङो खामानिफोरखौ मावगासिनो दङ। मा हाबाफारि लादों? हाबाफारिया बेवहाय 6 खालाराव जाहा जेसेबां माने जेसेबां माने जोङो जेनेबा स्टेज पेन्डेल बेनिफ्राय जोंनि जामुंसालि गेस्ट हाउस बेफोरबायदि फोरखौ बेखेवनो आखायाव लानाय जादों आरो बेजों लोगोसे फरायसाफोरनि बादायलायनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो 7 खालाराव जाहा गेवलां मेल जागोन। बे गेवलां मेलाव जोंनि आरसिनि आरो दखरा फरायसा आफादनिफ्राय सावरायलायनानै गोबां आलासि जोङो हांख्रायहरनाय जादों आरो बे हिसाबैनो जोङो फैगौ जथुमाखौ मोजाङै मोजां खुंफुंनो थाखाय जोङो आखायाव लानाय जादों। हारिमु मोनाबिलि दङ। हारिमु मोनाबिलियाव जोङो सासे खनगिरि आइजोखौ लाबोनाय जागोन आरो बेवहाय उषारानी ब्रह्म बिथांजोखौ जोङो हांख्रायनानै लाबोनाय जागोन आरो बेबायदिनो जोङो मोनाबिलिखौ खुंनो थाखाय बा मोनाबिलि हारिमुखौ दिन्थिनो थाखाय जोङो आखायाव लानाय जादों। बेखायनो आं खावलायगोन जे जोंनि बे हाबाफारियाव ओनसोलनि बा गासै रायजो राजाफोरखौ जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होनानै थुलुंगा होफैगोन होननानै आं आसा खालामो आरो बेबायदिनो आं बयखौबो खावलायहरनाय जाबाय।